खुलुमबाय लोगोफोर, गुड आफ्टारनुन। दिनै राशिफल नङा लोगोफोर, बेयो जाहैबाय आं माने भिडिअ लाबोयनि थाखाय बेखौ आङो नोंथांमोननो फंनैसोबाबो फोरमायलांगोन मानि थाखाय आं भिडिअ लाबोनो हायाखै दिनैहाय। मैया गिलु फालु सार अन्थाइ बारहुंखा बेफोरबायदि जादोंमोन लोगोफोर, बेनि थाखायनो कारेन्टआबो गैयामोन आरो कारेन्ट गैयिनि थाखाय मबाइला माने चार्ज खालामनो मोनाखैमोन नालाय, बेनि थाखायनो माने भिडिअ लाबोनो हायाखै लोगोफोर। नोंथांमोना आंखौ जेरै सापर्ट खालामदों बेबादिनो माने मोजाङै सापर्ट खालामलांगोन होननानै नोंथांमोननिसिम आंनिफ्राय मिजिंथिनाय थाबाय। आरो बेखौनो बुंगोन लोगोफोर, जुदि दिना थिग जायोब्ला आं माने रेगुलारलि भिडिअ आं खालामबाय थानो नाजागोन। बेसेबां हायो एसेबांनो आङो नोंथांमोननो बेफोरबादिनो भिडिअ लाबोबाय थानो आं नाजागोन लोगोफोर। आरो नोंथांमोनहाबो आंखौ हानायमानि बेबायदिनो जेरै सापर्ट खालामदों बेबायदिनो नोंथांमोनहाबो माने सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय आंखौहाय, जाहाथे आंबो माने गुबुनफोरबादि एसेब्लाबो माने सौहैनो हायो। बेनोमोन लोगोफोर दिनैनि आपडेटआ। नोंथांमोनहा जुदि गाबोननिफ्राय रेगुलारलि भिडिअ मोनलांगोन नोंथांमोनहा दिन थिग थाबानो, अब्ला लोगोफोर बेनोसै।